खुलुमबाय लोगोफोर गोबावनि उनाव नोंथांमोना दिनै भिडिअखौ लाबोफिननो स्टार्ट खालामबाय। थांनाय समफोराव मेट्रिक एग्जाम होनाय फरायसाफोरजों गोबां बेस्ततानि थाखाय आङो भिडिअखौ बन्द खालामदोंमोन। नाथाय नुबाय सानफ्रोमबो पेपार आउट जानाय आरो गोबां गोनो गोथोनि गेजेराव एग्जामा सोलिगासिनो थादों आरो गोबां दुखुनांथाव नङा होमबा? माने माब्ला पेपार लिक जायोना खोनायो, माब्लाबा फेक होनना खोनायो, बबे मोनसे कारेक्ट आरो नोंथांमोना मिथिगौ थारैनो मोननै साबजेक्टआ फावसायलांबाय। आरो बेनिफ्राय नोंथांमोना थारैनो बुजिना मोनदो जोंनि मेट्रिक एग्जामा माबायदि सोलिबाय थादों। स' गाबोनबोथ' एग्जाम दं नोंथांमोना मिथिगौ। जियानो जाया मानो नोंथांमोना आङो बै मेट्रिक एग्जामनि फरायसाफोरजों गोबां हेल्प बा बिसोरखौ माखासे रिमेडियेल क्लास बा बायदिसिना हम भिजिट बेबायदि खालामनायनि थाखायनो आंनि चेनेलाव जि भिडिअ होनो गोनां बा फेसबुकाव जि भिडिअ होनो गोनां बेफोरखौनो आं दोनथ'दोंमोन। नाथाय फ्रेन्ड्स नोंथांमोना आङो थारैनो नोंथांमोना लुबैनाय बायदि भिडिअखौ लाबोफिननो नाजासिगोन दिनैनिफ्राय। बेखिनियाव नोंथांमोना आङो इउक्रेन रासिया वारनि बाथ्राखौ बुङा। नेक्स्ट गुबुन मोनसे उननि भिडिअ आं नोंथांमोननो इउक्रेन रासिया वारनि भिडिअ मोनसे लाबोनो थांगासिनो दङ। नोंथांमोना थारैनो नायबानो जाबाय। दिनै आं नोंथांमोनाव मोनसे इम्परटेन्ट जोंनि बर' हारिजों लोब्बा थानाय मोननैसो इम्परटेन्ट बाथ्राखौ बुंनो नागिराखै, सोंदावनो नागिरदों। माने जोंनि गेजेराव मोनसे कनफिउजन जोनोम जादों बा गोबां गोनो गोथो साननाया जोनोम जायो। गोबां समाव माखासे लिडारफोरा बुङो, माखासे पन्डितफोरा बुङो गावनि बिमानि रावजों फरायनाया सबसे बेस्ट नङा होमबा? गावनि बिमानि रावजों फरायबा जिहेथु जों गावनि बिमानि रावजोंसो गासै बाथ्रा खोथाफोरखौ सानो, जोंनि क्रिएसनाबो गावनि बिमानि रावजोंसो जायो। बेनिखायनो बिमानि रावजों जुदि फरायोबा सासे फरायसाया टटेलि माने एक्सपार्ट जानो हागौ बा क्रिएटिभ बेबायदि जानो हायो बेबायदि बुङो। बेबो 100% कारेक्ट बाथ्रा नङा होमबा? नोंथांमोना मिथिगौ। आरो माखासेया बुङो गुबुन मिडियामजों फरायबा कलेजाव मोनसे लाब जाहैयो, मोनसे बेनिफिट जायो। माबायदि बेनिफिट जायो? जिहेतु जों कलेज थांनानै एसामिस मिडियाम नङाबा इंलिश मिडियाम बा गुबुन बेबायदि हिन्दी मिडियामसो लिरनांगोन। बेनिखायनो जुदि इंलिश मिडियाम एबा एसामिस मिडियाम जुदि फरायोबा जों कलेजाव थांनानै मा खालामनो हायो? जों इंलिश मिडियामजों आरामसे बुजिनो हायो। बे मोनसे पइन्टखौ लानानैनो जोंनि जोबोर गाहाय थाखोनिफ्राय हमनानै जोबोर गोजौ लेभेल बा गेदेर गेदेर लिडार, जातीयताबादि लिडार, माने हारिनि लिडारफोर, एबसुनि लिडारफोर, थुनलाइ आफादनि लिडारफोर, आबोफनि लिडारफोर बा गुबुन गुबुन लिडारफोर बा गुबुन गुबुन बर' मिडियामनि फरायसालियाव साख्रि मावनाय फोरोंगिरिफोर एबा गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावनाय सुबुंफोरा गाव गावनि गथ' गथायफोरखौ इंराजि मिडियामाव होयो। अनलि फर मोनसे रिजन, बे रिजना जाहैबाय मा? कलेजाव थांनानै माजों लिरगोन? इंराजिजों लिरगोन, बर'जोंथ' लिरनो मोना। बेनिखायनो बर'जों फरायबा मा जाहैयो? कलेजाव थांनानै जेंना जाहैयो। बे बाथ्राया 100% सैथो, बे बाथ्राया नंखाय नङा। आरो बे जाहोननि थाखायनो माने इंलिश मिडियामजों होयो। बेनो सोलिबाय दं नङा होमबा? नाथाय गुबुन जातिफोरनिया मा जाहैबाय? बिसोरो गावसोरनि मिडियामजों लिरनो हायो। बेनिखायनो बिसोरो गावसोरनि मिडियामजों फरायबाबो जेबो प्रब्लेम गैया। नाथाय जातीयताबादि लिडारफोरा, माखासे हारि अनफावरि लिडारफोरा, पन्डितफोरा मोनसे बाथ्राखौ अरायबो बुङो, जुदि जोङो बेबादि साननानै जुदि गावनि मिडियामखौ बुथारनानै लायोबा जों मोनसे समाव मा हारि हिसाबै थांना थानो हागोन? गेरेमसा हारि हिसाबै जों थांना थानो हागोन ना? मा जोंनि सिनायथिया थागोन ना? बे मोनसे जोबोर गिदिर इस्यु जानानै फैबाय। डेट मिन्स नोंथांमोननि खाथियाव मोननै सोंथि। मोनसेया जाहैबाय नोंथाङा कलेजाव थांनानै गुबुन मिडियामजों फरायनानै माने आरामसे मिडियाम प्रब्लेम गैयालासिनो लिरनो, ना नोंथाङा नोंथांनि हारिखौ बासायनानै लाखिनो? नोंथाङा गावखौ बर' हारि हिसाबै एबा हारि हिसाबै सिनायथिनो लुबैयो, ना नोंथाङा गावनि मुलाम्फाखौल' खालामनो लुबैयो? जुदि नोंथांमोना जोबोर गोलाव सेन्सआव जुदि नायोबा, जों जुदि बेबायदिनो जुदि गावनि मिडियामखौ बुथारनानै लायोबा मोनसे समाव जोंनि रावाथ' थैखागोन। रावा थैयोबा थुनलाइया थैगोन, थुनलाइया थैयोबा जोंनि कालसाराबो गोमालांगोन। डेट मिन्स मोनसे समाव जों जोंनि रावखौ बावगारलांगोन आरो मोनसे समाव जों बबे रावजों रायज्लायगोन बेखौ समाजै खिन्थागोन। बे बिथिङै नायोबा माने जोङो हारि हिसाबै सिनायथिनो हानाय नङा आरो रावबो सुबुङा गावखौ हारि हिसाबै गोमाजानायखौ लुबैया। आरो जायफोरा लुबैयो बियो बिथांनि बाथ्रा जाहैबाय। आरो इंलिश मिडियामजों जुदि फरायबा मा लाब जायो? जास्ट कलेजाव थांनानै इंलिशजों लिरनो हायो, बे मोनसेया लाब जाहैयो। नाथाय बिनि सोलायै जों जुदि इसे जुदि हारिखौ फोथांना लाखिनानै जोंनि मिडियामखौबो जुदि कलेज लेभेलाव बाहायनो हानाय जुदि जों खालामनो हायोबा, कमप्लिट 100% जुदि बाहायनो हानाय जुदि खालामनानै लानो हायोबा, बे जोंनि थाखाय बेस्टसिन लामा। आरो बिखौ खालामनो थाखाय जोङो मा? जायफोर बे कालखोन्दोआव, बे समखोन्दोआव जायफोर सुबुङा जोनोम जादों, थांनानै दं, बिथांमोना मोनसे खामानि मावनांगोन। बिखानि थैखौ दै खालामनानै, माने
इसे बारा खस्थ' खालामनानै इंराजि रावखौ बर' मिडियाम फरायनानैबाबो इंराजि रावखौ हार्ड लेबार खालामनानै सोलोंनानै कलेजाव लिरहैयोबा जेबो खहा जानाय नङा। मानोना फैनाय समफोराव फैनाय 10 बोसोरनि गेजेराव 10 बोसोरनि गेजेराव गमामायैनो जों बर' रावजों कमप्लिटलि लिरनो मोननो हागौ। नोंथाङा मिथिगौ 2023 मायथाइयाव बर' मिडियामजों 12 क्लासखौ लिरनो मोनगोन, 11 क्लासखौ लिरनो मोनगोन। बेबायदि बिथिङाव नोंथांमोना मा बुजिना मोनदों? इसे धैर्य हमनानै नेयोबा जोंबो मोनसे समाव गावनि रावजोंनो लिरनो मोनसिगोन। आरो बेबायदि लिरनो मोननाया मा जाहोननि थाखाय जादों बेखौ नोंथांमोना साननानै नाय। बे जाहोना जादों मा? जोङो गावनि मिडियामखौ फोथांना लाखिनायखायसो। मोनसे समाव एसामिस मिडियामाबोथ' गैयामोन, नाथाय लासै लासै एसामिस मिडियामजों लिरनो मोनबाय। मोनसे समाव गुबुन गुबुन मिडियामफोराबो गैयामोन। समनि फाखनाव गासैबो दा गाव गावनि रावखौ थुनलाइखौ फोथांना लाखिनायखायसो दिनै गावसोरनि मिडियामजों लिरनो मोनदों। आरो नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, हारिया बयनिख्रुइ गेदेरसिन, हारिनिख्रुइ गेदेरसिन जेबो गैया, जातिनिख्रुइ गेदेरसिन जेबो गैया। दा बाथ्राया जाहैबाय बेबायदि आं जायफोर बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राफोरखौ साबोसे गेदेमा सुबुंफोरा, साबोसे गाहाय थाखोनि जोबोर गोग्लैसोनाय हाजिरा मावनाय, हाजिरा मुजिरा मावनाय, गुबुन गुबुन दाहोना थानाय, बबा कम्पानियाव मावनाय, डिफेन्सआव मावनाय, फोरोंगिरि मावनाय, साबोसेया फल' खालामदों? बांसिनानो मोनसे बाथ्राखौ मिथिगौ मा? माने इसे जुदि फरायनाया मोजांबा बै गथ'खौ मा इंलिश मिडियामाव होनांगौ। बे जाबाय जोंनि मोनसे कालचार जानानै फैबाय आरो जोंनि समाजाव बेनो सोलिगासिनो थादों। माने इंलिश मिडियामाव होनाय लोगो लोगो मा जायो? बै गथ'आ एसे टेलेन्ट जागोन आरो कलेजाव टेनसन गैला, जोंहा इंराजियाव होबाय, बेबायदि सानो। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो नङा। मोनसे बाथ्राया रिलेटेड बाव, सासे मानसिया जुदि कमप्लिटलि टेलेन्टेड जानोबा बिनि मिडियामा मेटार नङा। नाथाय मोनसे बाथ्राया सैथो, मिडियामा मेटार नङा नंगौ, नाथाय गावनि बिमानि रावजों जुदि फरायनो हायोबा बेयो सबसे बेस्ट। बेनिखायनो अरायबो बेस्टखौसो जों सिलेक्ट खालामनांगोन। मानो बेस्ट? बेनिबोथ' जुक्ति होनांगोन। माखासे सुबुंफोरा बुंगोन जे गावनि मिडियामजों फरायनाया माखासे जेंना गोनां, नाथाय मोनसेल' बिथिङाव गावनि मिडियामजों फरायनाया बिबो बर' हारिनि थाखायल'सो, बियो बर' हारिनि केसआवल'सो, एसामिसफोरनि थाखाय नङा। बर' हारिनि थाखाय मा इंलिश मिडियामाव फरायाबा मा कलेजाव प्रब्लेम जायो, बेनोल' सबसे गिदिर जेंना। नाथाय बेनोल' गिदिर जेंना नङा, बे जाबाय जोबोर गुसुं समनि जेंना। जों जुदि साफ्रोमबो सुबुंफोरा हारिनि मोजांनि थाखाय, हारिनि थुनलाइखौ, रावखौ गोजौ लेभेलाव लांनो थाखाय जुदि गोख्रों नाजायोबा मोनसे समाव जों गावनि रावजों लिरनो मोनगोन। नाथाय जों जुदि गावनि रावजों फरायाबा, बेबायदि गुबुन रावजों फरायबा जोंनि रावा आल्टिमेटलि थैखागोन। बे मोनसे। आरो जोङो जोंनि रावजों फरायनाय लोगो लोगो जोङो गासैबो बाथ्राखौ जोबोर इजियै साननो हायो। आरो नोंथांमोना गोसोआव लाखि, गुबुन मिडियामजों फरायबा टटेलि नोंथांनि कालचारा बा नोंथांनि हारिनि कालचारा बै गुबुन मिडियामनि साबजेक्टआव थायानोखा। बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिगौ। आरो गावनि मिडियामजों फरायनायनि ओंथिया जाबाय गावनि हारिनि, जातिनि कालचारखौबो मिथिनाय आरो मोनसे सेन्टिमेन्ट फैनाय, गावनि हारिखौ अननाय आरो समाजनि सोमोन्दै मिथियो। समाजा मा बुस्थु नोंथाङा गोसोआव लाखि, जेब्लासिम जोङो जोंनि समाजनि माखासे रिति नितिफोरखौ जुदि फोथांनानै लाखिनो हाया, बै समाजाव माब्लाबो नोंथाङा जि मिडियामाव फराया मानो माब्लाबो मोजां स्टुडेन्ट जानो हाया। आरो गावनि मिडियामाव फरायोबासो नोंथाङा बै जातिनि रिति नितिखौ मिथिगोन आरो बेबायदि कालचारखौ मिथिगोन, थुनलाइखौ मिथिगोन, धोरोमखौ मिथिगोन। मानो खौसेथि थानांगोन? जातिया मा, बर' हारिया मा, बर' हारिया बबेनिफ्राय बोरै फैनाय, बबेजों फैनाय, बेफोरनि गासैबो रिसार्चआ गावनि हारिनि रावजों फरायनायावसो सम्भब जानायनि चान्स दं। गुबुन मिडियामजों फरायनो थांनाय माने गुबुन हारिनि रावजों फरायनो थांनायनि ओंथिया जाबाय गुबुन हारिया नोंनि हारिनि कालचारखौ माब्लाबाबो फोथांनानै लाखिनो नाजाया, हायोबा बुथारगोनसो। स' बेनिखायनो गुबुन रावजों फरायनाया बा गुबुन मिडियामजों फरायनाया थोंजोङै दानि जि समखोन्दो, बे समखोन्दोआव जाबायदि माने जोङो सिलेबास दं, बिजाब दं, जाबायदि माने लिरथुम दङ, लिरथाय दङ, बै लिरथायफोराव माब्लाबाबो मोनसे हारिया गुबुन हारिनि लिरथायखौ फराया। माब्लाबा नोंथांमोननो जोंनि बर'नि माबा मोनसे चेप्टाराव, आयदायाव बैष्णव धोरोमनि सोमोन्दै फरायनो मोनदों जानो? थारैनो मोनाखै। आरो माब्लाबा एसामिसनि बबेबा बिजाबाव बाथौ धोरोमनि सोमोन्दै नोंथांमोना फरायनो मोनदों जानो? थारैनो मोनाखै। माब्लाबा नोंथांमोना इंलिश मिडियामाव फरायनाय स्टुडेन्टफोरा माब्लाबा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सोमोन्दै फरायफेरदों जानो? बाथौ धोरोमा बहा फैनाय, बर' रावनि लिंगुइस्टिकआ मा, बेखौ मा इंलिश मिडियामाव फरायफेरदों जानो? बर' ग्रामारनि सोमोन्दै मा एसामिस मिडियामाव सावरायगोन जानो? डेट मिन्स टटेलि गुबुन मिडियामजों फरायनायनि ओंथिया नोंथाङा जानो हागौ मोनसे लाब जादों जे इंलिशजों लिरनो हादों नोंथाङा कलेजाव, नाथाय आसोलाव नोंथाङा हारिखौ फोजोबस्रांनायबो जादों। बेनिखायनो आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन लोगोफोर, गुबुन मिडियामजों फरायनाया जोंनि हारिखौ एसेबां लाब गोनां खालामा।
गोलाव समजों जुदि साननानै नायोबा बेयो जोंनि रावखौ बुथारनो टारगेट लानाय बायदि जाहैयो। गुबुन मिडियामजों फरायनाया जेबो गेदेर क्राइम जाया, जेबो क्राइम नङा बेयो। नाथाय बयहाबो मोनसे गावनि सार्थ थानांगो, माने गावनि हारिनि फारसे सार्थ गैयिखौ बुजायो, आं बेबायदि बुंगोन। बिनिखायनो नोंथांमोना आंनि रिक्वेस्ट, नोंथांमोना हानायसिम बर' मिडियामजों फरायनो नाजा। जोंनि माखासे गेदेमा दैदेनगिरिफोरनि गथ' गथायाबो गुबुन मिडियामजों फरायनाय बांसिनानो गोदोनि समफोराव, दानि साफा सानै लिडारफोरासो बर' मिडियामजों फरायनायखौ नुनो मोनदों। आरो माखासे सुबुंफोरा ओरैबायदि मोनसे पजिशनाव, ओरैबायदि मोनसे जग्राफिकेल रिजनाव दङ, बिथांमोना माब्लाबो बर' मिडियामजों फरायनो हाया। बे दुस्रा बाथ्रा, बे आलादा बाथ्रा। सोरबा मानसिया गुबुन हादराव दङ, बिनि गथ' गथाय फेमिलि गासैबो गुबुन हादर दङ, बे माब्लाबो बर' मिडियाम फरायनो हाया, बेफोर एक्सकिउज थागोन। नाथाय जायफोरा हारिनि लिडार्स, समाजनि दैदेनगिरि, जायफोरा माखासे बर'नि आफादफोरनि लिडार, बिसोरनि गथ' गथायफोरा गुबुन मिडियामजों जानाया जोबोर गिदिर गोरोन्थि होननानै बुंगोन। माने आं मोनसे बाथ्रा बुंगोन, जोंनि दैदेनगिरिफोरा जेसेबां गेदेर गेदेर लेक्सार मारिया मानो, बिथांमोनाबो मोनसे डाउट दङ, मा जागोन बर' मिडियामजों फरायनो हाबा। बर' मिडियामनि फरायसालिफोराव फोरोंनाया मोजां नङा, बर' मिडियामनि फरायसालिफोरनि रिजाल्टआ जोबोर गाज्रि, बर' मिडियामाव नांगौ बायदि इनफ्रास्ट्राक्चार गैया। लिडारफोराथ' मिथिखागौ, दुनियाखौ गिदिंबाय थायो नालाय, दुनियादारिनि नलेज मिथिगौ, बबे स्कुलाव बेस्ट स्टुडेन्ट ओंखारो, बबे स्कुलाव माबायदि इनफ्रास्ट्राक्चार दङ, माबायदि फेसिलिटि दं, गासैखौबो मिथिगौ नालाय। नाथाय जोंनि सरकारि स्कुलाव, बर' मिडियामनि स्कुलावथ' बेबायदि जेबो गैया, साइन्सनि टिचारानो गैया, नांगौ बायदि क्लास जाया, नांगौ बायदि फोरोंगिरिफोरा माने सेन्टिमेन्ट लानानै फोरोङा। स' बेबायदियाव लिडारफोरा मा जायो, मोनसे कनफिउजन सृष्टि जायो। बिनिखायनो गावनि गथ'फोरखौ बर' मिडियामाव होनो गोसो जाया। स' बे बाथ्रायाबो रियेल। आरो बैखौ नुनानै माखासे उन्दै उन्दै सुबुंफोराबो, जायफोरा लिडार नङा, बा जायखौ जों उन्दै होनना बुंदों, आसलथे उन्दै गेदेरथ' गैया, नाथाय जायफोरखौ जोङो गोग्लैसोनाय बा गोरिब गुन्द्रा होननानै बुङो, बैनि गथ' गथायफोराबो इंलिसजों फरायनो नाजादों। माने गेदेमाफोरानो जुदि फरायोबा जोंलाय मा, बेबायदि मोनसे थासारि जोनोम जादों। स' बेवहाय आङो जास्ट मोनसे एनालाइसिसो खालामनो नाजादों जे जोङो गुबुन मिडियामजों मानो फरायनाङा, बर' मिडियामजों मानो फरायनांगौ, बेखौसो आं बुंनो नाजादों। जोङो जोंनि मिडियामखौ फोथांनो थाखाय, जोंनि मिडियामा थांना थायोबा जों हारि हिसाबै दिन्थिनो हागोन। आरो नोंथांमोना जुदि हारि हिसाबै गावखौ दिन्थिनो गोसो गैयाबा, नोंथांमोनाबो आहमफोर बायदि जादों, नो टेनसन। आहमफोरा दिनै गावनि जेबो कालचार गैया, माने बिथांमोना गासैबो एसामिस रायो, गासैबो कालचारा बिसोरनिया माने एसामिस, गासैबो गाननाय जोमनायाबो गावसोरनि गैया। बिनिखायनो दिनै बै हारिनि सुबुंफोरा माबायदि अबस्था नोंथांमोना मिथिगौ। माने हारि हिसाबै जुदि थांनानै थानो गोसो गैयाबा जोंबो आहम बायदि जाबानो जाबाय, नो टेनसन। नाथाय जुदि हारि हिसाबै जुदि थांना थानो गोसो जादोंबा नोंथांमोना गुबुन मिडियामखौ त्याग खालामथ'नांगोन, नङाबा खिन्थु जोंनि हारियाबो आहमफोरनि महर लागोन। स' फ्रेन्ड्स, नोंथांमोना माखासे आंनि जोबोद थौले मेलेमजों फंनैसो बाथ्रा बुंबाय। नोंथांमोना गाज्रि दामोन, नोंथांमोना सान जायफोर सुबुंफोरा इंलिस मिडियाम होखांखाबाय, बिसोरनि गथ'फोरा जोबोद गोजौ थाखोआव मोनहैबाय, बियो जेबो बुंनांगौ गैलिया। आं बुंनो नागिरनाया जाबाय, जायफोरा होखांखाबाय बिसोरखौ नङा, जायफोरा नेक्स्ट जेनेरेसना माने दा फरायसालियाव एडमिसन होगोन, बैफोरखौसो आं बुंदों। नोंथांमोना हानायसिम जुदि नोंथाङा हारिनि सेन्टिमेन्ट दङबा, बबेखानि हारि बाथ्रा बुंबाय थाबाबो, जाति हारि बेबायदि बाथ्रा बुंबाय थाबाबो गाज्रि मोनग्रा गोबां सुबुं दङ जोंनि गेजेराव। बिथांमोनखौ आङो बुङाखै, जायफोर सुबुंफोरा सेन्टिमेन्ट दङ, हारिखौ जोबोर मोजां मोननाय, बैफोर सुबुंखौल' आं टारगेट खालामनानै बुंदो, नोंथांमोना हानायसिम बर' मिडियामाव होनो नाजा। बिदिब्ला लोगोफोर, आं सासे सुबुं हिसाबै बेखिनिखौ बुंबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे जुदि बुजिना मोनदोंबा, गियान मोनदोंबा, हारिया मा, जातिया मा, मानो गावनि थुनलाइखौ फोथांना लाखिनांगौ, मानो रावखौ फोथांना लाखिनांगौ, बेखौ जुदि बुजिना मोनदोंबा, प्लिज बे भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामनो दाबाव, जेसेबां हायो शेयार खालामनो दाबाव, नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव, फल' खालामनो दाबाव, नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनो दाबाव।